आइफन बायनो हालायबाय नों बेजोंनो आंनिलाय मा 2000ल' बे 2000 थाखायालाय सुइस मोनसे टिपिगासिनो फैयो नोंसिनि थाखाय माथो रायजो राजा नोंथांमोन बे भिडिअखौ आं जोंनानैसो ससेलाबो बानायदों सोरनि सायाव आंनिनो लोगोनि नामाव मा होनो दिखौ थगायसुला फैसाया लानानै थांबाय खुनखाहा नभेम्बर मासावनो 2000 इउटुबनि पेमेन्ट फैखासिगौ होननानैहाय लानानै थांबाय दिनैसिम बिलाबो दिनैसिम गैया हरगोनल' रावा मानसिया बिदि थगायो लोगोफ्राखि बिदि थगायोलै सोर जोंगा जानांगौ जाखो दा सोरबाया बुंगोन बे 2000 थाखानिनो गलामनारा नोंलाय नाथाय जों खामानि दामानि जेबो मोनालै बेबो आंनि इउटुबनि फैसा नङा आंनि खस्थ' खालामनायनि फैसासो खनसे बिहरबाय आङो कमेन्टसो गोलाव हरफिनबाय आंहाय आंबो नोंखौ बेरायहोखादों दारा जाहोखादों दारा बिदि जायगायाव ओरैसो कमेन्टआव बिदि बुंहरफिनबाय आरोखि आंबो गोबां मानसिखौनो बेरायहोनानैहाय जाहोदों बेंगलर माइसुर बायदि जायगायावहाय खनसेयावनो 3000 4000 खरस गारदों आङो लोगोनो जाहोदों नोंलाय मा खनसेल' बेबो नोंनि जुबुर जुस्थियावसो थांनाय जादों थोदो होनना लेंनायावसो थांनाय जादों नङाब्ला थाङामोन आं खामानि गारनानै आरो नैबे नों साइकेल राइडार जानाय समावहाय आरो लेंबावदोंसोमोन आंसो थाङाखै नोंजों थांनांगौब्ला ओंखाम रसा नांनानै थैगौमोन आं नोंसिनि बायदि जोंहा मोना ओरै बिनानै नोंसोरहा मेल्ला साइडनावहाय लेडिसफोर दङ थाखा हरग्रा नोंनि बायदि मोना आं खिन्थु नामखौसो आं खारिलाङा वाट्सआप मेसेज खालामबाय आङो ब्लक मोननै नाम्बाराबो ब्लक फेसबुकआव कमेन्ट खालामबाय दा फेसबुकआबो ब्लक मानसिया बिदि थगायो जों जाखानायद्रा बेबायदि थगायलालाय आं दिनैसिम रावखौबो थाइसेबो थगायफेराखैलै आंखौबो दा थगायथों 7-8 मास जाबाय बे 2000 थाखाखौनो हरनो हा बियो नै इउटुबनि पेमेन्ट फैखासिगोन बे मासावनो नभेम्बरावनो बेबायदि बुङा इउटुबनि पेमेन्ट हाबबायथाय हरबाय आं नोंनो गारि भारा गैलालै होननानै आरो बे ट्रेभेल ब्लग अल इन्डिया साइकेल राइडार राजिब बर' बेबायदि एफा गाज्रि थगायनाङालै नों गावनि लोगोखौनो मानो भिडिअ बानायनो गोनां जादों मेसेज हरब्लाबो मेसेज मोना वाट्सआप ब्लग फेसबुक ब्लग मानो भिडिअ बानायनो गोनां जादों आरो बे ब्लग नोंथां खोनासं नों बायदि सिख्लाफोरनाव बियोहाय अल इन्डिया साइकेलजों गिदिंनो हायाखै जोंहा खामानि दामानि नोंनि बायदि बिजनेस साइडआव फैसा हरग्रा गैया जोंहा जा मोन्दों बेजोंनो जानांगौ खिन्थु आं जोंदों नोंखौहाय बेबायदि थगायनाङा हराब्ला हरा सिदा बुंना आं हरनो हालेलै होननानैहाय मा हरगोन आसा खालामनानै दोनो हरनो हायाब्ला हाया सिदा बुं रावजोंबो बिदि थगायजाफेराखैमोन आं एफा सालु देखायनाङालै मानसिया मासदिनि नोंलाबो जोंगोन जोंफोरनाव मोननांगौ दंब्ला जों हराब्ला इसेबां गोबाव जाबाय नांगौखायसो बिदोंब्रा बेबो आं नोङो मास मोनसेनि उनावनो हरफिन होनबावदोंमोन बेखौबो आं 5-6 मास थानानैसो नोंनाव बिदों अब्लाबो नों बेखौनो हरनो हाबावाखिसै नोंनि इउटुबनि पेमेन्टआलाय बोरो मास मोनब्लानो हाबसिगोन होननायालाय बेसेलाय थगायगोनब्रा सायावल' साला भिडिअफ्रावल' गोदै मोजां सिंजों साला ओरै मस्लदबायो मासदाय खिन्थु बेफोरबायदि ब्लग खालामजोबनानै दोनजानायावसो नैबे भिडिअखौ बानायनाय जादों बुंखायो आं लाजिदों बियो दा फैसा बिफिनजानायखाय हरफिननोबो हालाना एसेबां नोङो ओरै फैसा बिबाबायनानै नों आइफन बायनो हालायबाय ओमफ्राय नों बे 2000 थाखाखौनो आंनो हरनो हाले आरोखि गावनो 1 लाख गाहाम हरग्रायानो दं 1,20,16 गाहाम हरग्रायानो दङ नोंने आइफन बायनो हालायबाय नों बेजोंनो आंनिलाय मा 2000ल' बे 2000 थाखायालाय सुइस मोनसे टिपिगासिनो फैयो नोंसिनि थाखाय माथो बेनोसै रायजो राजाफोर आं बांद्राय खोथा बुंनो गोसो गैला